Hello everyone, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So look for dinito second day puja. I'm present puja thambai thala. Daya mitua market thangdang arang oma bedor jano ese ओमफ्राय जानाय जाथ्राखैना बेथ' जाया गाव गावनि थाखाय मा लाबोयो मिन्थिया बाट आङो अमा बेदर नारजि जानो लुगैदों संनि ओमफ्राय ए सिमि फैदों लाइन थांबाय सिमि फैनाय लोगो नों मासे आनलाखि बोरै गस्ला गोदानखौ गाननानै देखायफैयाखै माथो आंनो नों दा फुजा दा खुलुमनो थांबाथाय जागोन दे नै आं माबाखौ साफा खालामनो नागिरदों बेफोरनि हाद्रिया ओरैबायदि हाद्रि ना नै बेखौ साफा खालामनो नागिरदों जि हाद्रि जुनानै दङ रुमाल मोजांखौ दै फिनानै लाबाय आं फुगारनानै बिराद हाद्रि बहानिफ्राय फैयोथाय हाद्रिया गोबाव जाबायना नङा लामा जिंखा हाद्रि फैयो सानफ्रामबो फुगारनांगौ जायो सानफ्रामबो बायोना आङो बोखांनांसिगोन हाद्रि नुबाथाय लेथ्रा नुयोना साफा खालामनो लुगैसोयोनोलै लेथ्रा थानो बायो आं आय गोजौआबो गोजौथार ओंखाम जाबाय नोङो हा जाबाय दासो जाना फैबाय अके फुगारबाय दे ओइ माखासेखौ दहाय फुगारबाय आं दुगैनि सिगांनो बेखौ दुगैनानै फुगारबाय गणेश बाबा दोनखायनो इसोरनो आजाया जि गाबबाय थादोंमोन 2 घन्टा जालायलायबायलै Betulah saya gelis naran di sini. नारजिया दाखालि लाबोदोंमोन ना जों मिथुजांजोंहाय बाजारनिफ्राय बेखौ जानो लुगैदों आं दिनैहाय गोखा नंगौना नङाथाय गोखा नङाबाथ' सेस जागोनहाय जों गोखा गैयै मोनसे थायोना बेबो जानो हाबाथाय सेस जाबाय एसे रेडि खालामनानै लानोसै ओमफ्राय आङो बेयावथ' हरावहाय खिस्रि संनाय दं मिथुनि ब्लगाव नुखादों खोमा नोंथांमोना खिस्रि जादों बेयाव खिस्रिसो दंखायो ओमफ्राय आं बेयावनो ओंखाम एसेखौ बहायनानै होबाय आरो एसेबानो थोसिगोन माने ओमफ्राय बेयावहाय आब'आ सङोना बेनिफ्राय आंबो सोलोंबाय आरोखि बेयाव संनायखौ खुसिया अमा बेदर जाया जि गोबाव जाबाय नै जोंना सफैबाय खोमा मास्टारा मिथु मास्टारा लोगोफोर सफैबाय आदा माथो मोननै आंना ना नोंना बेदर ए नोंनिखौबो नाखौ नारजिजों संनो हागोन दे आंना टमेट' हाय आं संना लागोन होनबा दे नों संना ला नों संनायखौ आंबो एसे साखिनायगोन नों संनायखौ मोनजाथाराखै आं दिनैसिमबो होमबालाय हाइजेंखौ सायजोबगोन दे एफा गोबाव दसे बेरायनानै फैलायलायबाय आं बिसिनाव हाय गोदाव सोराव खालामबाय नाखि हे नाखि नोंना खिस्रि दंखायो दै मिथु दांखाबाय ड्रेस सोलायनानै आखाइ सुनानै लाबोखादों ओमफ्राय बे अमाया माबायदि खुलिलाय बेदर मोजां बानायनानै लाबोनो रोंगोन ना रोङाखैबा
नों गाव जायैखाय मिन्थियाना माबायदि बेदरा मोजां माबायदि ओंखायनो आंखौ लांफानो होदोंमोन आं माने मेजेम गोजा लाबोखो ओमफ्राय बेसेबांनि लाबोखो माथो इसेल'थार आं खनसे जागासिनो उन्दुबो माथो 100 थाखानि हा 100 थाखानि 100 थाखानि बेदरानो इसिनिल' खनसे जागासै आरोना आंनि थाखाय आं बिराद जायोना बिराद लोगो अरजाला थेवबो दा संनि आं माबायदि संगोन नोंथांमोना नायलांबाय थादो नै आंना अमाया 100नि अमाया जागासै आरो आं हारसिङै ओमफ्राय बेखौ रेडि खालामबाय ओमफ्राय नारजिया नै ओमफ्राय मालाय बेहा गावनि नानि हारसिं हानानै लाबाय हाय मिथिया माबा आलादा जानाय बायदिसो मोनबाय आं होमबा दिनैनिफ्राय नोंनि हारसिङै गाव गावबागाव संना जाखादो बा आलुखौबो होखालायबाय नायाबो ओमफ्राय गावना हारसिङै नाया पिस मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6टा पिस हे भगबान ओमफ्राय आंनो एसेल' लाबोबाय अमा बेदरखौ आं दा मोनायाव माखौ जानांगौ ओमफ्राय बेखौ आं खनसेनो जाजोबनो हागोन र' एफा दिनै गैथारानै इट्स अके अरजाया गाव गावबागाव संनाय बेहा गावनि नाखौ संना लागोन आंहा आंनि अमाखौ संना लागोन संना होनायाव गैया नालाय माथो ना लोगोफोर अमा जाया ना जायो गाव गावबागाव संना जा आंहा आंनि अमाखौ संना जागोन ना मिथा इधर देखो आंना बानलुआ नै जाबाय बांद्राय मिस्थियाहाय आं जालाबायोहाय संना लाबाय नै मालाय नाखौ आइ सोर गेब्लेहोजोबखो ना माखो टमेट' थाइसेयावहाय मोनखो बानलुआ आं खावसे नोंनि खावसे आं बेखौ नारजिखौ ना बिदि सिम्पोल आइटेमाव संसै आरो बेखौ बेयाव होनानै गुदुं खालामनानै गुरा खालामनानै लानोसै ओमफ्राय बेदरखौ आं रुला होनखाबाय नङाबाथ' सोरबा कमेन्ट खालामगोन ना बयल खालामना लाग्रोनांगौमोन अमाखौ होननानै बाट आं बयल खालामबाय थाला टेस्ट मोना आं बयल खालामबाथाय स' ओरैनो संनोसै आरो लकेलखासो नालाय बेयाव गुदुं खालामनानै सिफ्रुनानै माने गुरा खालामनानै लानोसै हे भगबान सेस गुरा खालामजोबनानै लाबाय आयै एसेथ' खामहोग्रो फारसे एफाबाय थाबायलाय बोखानो लोगोफोर आंना नै गेस स्रेम जाहांबाय बिदि सिफ्रुनानै लानोसै आरो आं नङाबाथ' माबायाव होबा टाइम लायोना ओंखायनो बिदि सिफ्रुनानै मिक्स खालामनानै गुरा खालामनानै लाजोबनोसै ओमफ्राय उनाव होसनसैल' दा लोगोफोर दै सै होनानै रुबा टाइम लायोना बेफोरखौ खारै सारै होआ नालाय आङो ओंखायनो बिदिनो खालामबाय आरो आं एसे गुसु जाबा मोजाङै सिफ्रुबावगोन र' गुदुंथार केसा बुटबो दं बेखौ चाटनि जानोसै चाटनि माने सालाद गुदुंथार जाबाय लोगोफोरनि आंना नारजिया गुरा दायो बिथिंजाय साराय बहायबाय माबायदि मोनदों ओंख्रि संनानै गुड थावा बिदि होजाबावलै जाबाय होननांला नाखौ खानानै खोनाया खारगोन आंना अलरेडि थावा दं एसेल' होगोन आं जास्ट फर मोनामनायनि एवदबगोनसोबा जाबाय दे मिथु नोंनोबो नांगौ ना सामब्रामखौ नै आंना नारजिया बेसेयानो लोगोफोर नै मालाय पासफुरन होलायलायनानै संदोंहाय एसे एरना होनै मोदोमफ्रु जाखाबाय दे नोंना बारा नांगोन ना आंना बारा नांगोन होनदों आं एसे बानलु ज्रोम जानो मोजां मोनो नालाय बेदरफोरखौ नों आंनो गाबोन बयलार संना जाहोनांगौ दे अके मेरा सोना वाव अमा लोगोफोर अमा बेदराव आं दायो नारजिखौ होनोसै सिम्पोल आरो आंना वाव आई माइ चिरमानि एरख्लाबलायनाय दै होना होनोसै दैया माने खोस्लिखौ एरनानै आं दै गोथारावनो खोस्लिखौ सोमदो माने ओंखायनो नायदो दा आंना बेखौ फोरानजोबनोसै आरोना बिदिनो वाव
वा मालाय गंगार दुन्दिया खागुलायदों ना ओमफ्राय खौ नायनो एसे बोखारलाय वा मालायसो आंनि नारजि अमाखौ नुबाय बेसे गोथाव मोदोमदों आंथ' नाखौबो मोनजागोन आयै केसा बुटबो जानोसै सामब्राम गोजा दं सानदोंमोन आरोहाय गैला मालाबानो अरजाला थेवबो निमु सेबना होनोसै बानलु गोथां ओमफ्राय संख्रि गोथाव जानोसै बिदिनो ना मिथु जायोना मोनबाय नोंनिया वाव जि गोथाव नुदों माथो जों जागोन दे दायो रेडि नै ओंखामबो संदों खिन्थु मोनानि खिस्रियानो दंमोन ना लस खालामनो गोसो गैया ओमफ्राय नैबे आंना अमानि नारजि अमा ओमफ्राय नैबे मिथु संनाय ना आलुखौ एसे लादों बुट गोथां ओमफ्राय नैबे ना खिस्रि चलो स्टार्ट करो ओमफ्राय नारजि अमाखौ एसे जाना दिन्थिग्रोनोसै ओमफ्राय मिथु संनायखौबो टेस्ट खालामनायनि आरोना टेस्टि बिराद जानो लुगैनानै दंमोन नालाय ओमफ्राय मिथुनि नाखौबो एसे जाना नायनोसै बे संनाया फार्स्ट टाइम मोनजादों आं दिनै गंगार दुन्दिया होनायजों गोथाव संनो रोंगौ माथो नोंबो नायाबो लकेलखाय गोदै गोथावथार जादो होनबालाय नों आंनो गाबोन बयलार संना जाबावनांगौ दे मेवा गोखैजों दे बिदिबा जोङो दायो जाग्रोनोसै ना खिस्रिखौनो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनजों थाबैनो लोगो मोनसै फल'बाय थाला बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै बाय बाय